आफा नोंलाय मानो बेफोरबायदि आरामसो थागासिनो हनै माथो आदामोना अखा हायैनि एम्बु जुलि होलायलायनाय जादों ओमफ्राय आफा मानो एसेबो हेफाजाब होआसै नोङो मानोलै हेफाजाब होलाबायनांगौ आङो हो मानोलै हेफाजाब होलाबायनांगौ गावबागाव खामानिखौ गावबागाव मावनो सोलोङाबालाय सोरथो मावनानै होबाय थानो हानो हो सोरथो मावनानै होबाय थानो हानो मा आफा नों बेफोरबायदि सानथारो आरो इसिबां अयनायनो आदाखौल' बेफोरबायदि सानो ना आंखौबो सानोहाय नोङो आयै मासे अयनायहाय आयौ दाखालिबो आदाखौबो दा एफा गाज्रि खस्थ' खालामबाय आदामोनखौ होमबाबो नोङो थांनानै हेफाजाबखौनो खालामहैयाखै आफा नोङो दे नोंहा बांद्राय जिंगासि नाङाना नोंहा नोंनि खामानिखौ फुजा होनाय खामानिखौ मावबाय थाबानो जाबायना गाइखेरखौल' लुगोना लुवाखै नोंलाय लुनायालाय लुखांबायमोनहाय आफा ओमफ्राय ना सिखारनानै फुङाव फुजाखौनो होनो मोनाबाथाय आं एखेबारे गोसोखौनो गोजोननायखौनो मोनथ्राहाय आफा मा खालामबावनोसो सानबाय आङो फुजा होनायखौनो माथो माबाबाय थायो नोंलाय दाथ' सावन मास ना फुजाखौथ' होखानांगोन ना जोंहा नोंथांजों फैदों माथो फैनायालाय फैदोंमोन ओमफ्राय आङो मोननैसो खोथा रायलायनो थाखायसो फैदों आयौ माबा खोथा रायलायनो फैदोंमोन ओमफ्राय माथो गुमै गोदानाबो फैयाखैहाय आयै बेखौलाय मा होनबावनो आरो बुंनांलाहाय बेखौ बुंनांला आयौ आयौ उन्दुनो सिखारनोनो रोङा माबायदि हौवाजों जुलि होखाथाय सुबुं माहारिया आंखौ एसेबां जालायाव गोग्लैबाय आङो अखानायैनो बेफोरबायदि एफा उन्दुयोबालाय मारै जानांगौ जाखो सिखा गोदाना सानथाम हिनजाव गोदाना दानथाम बेफोरबायदिनो आखल मोनथियो होननाया हनै आंहा अखानायैनो मोनथिबायहाय उन्दुगाथारासो सिखारनोनो रोङा माथो मा जाबावनांगौथाय दे जुलिखौलाय जाखाबाय जेब्ला संसारखौथ' जाखानांगोनानोखा आंबो बेखौनो सानदोंहाय आदै ओमफ्राय सुबुं माहारियाबो थाङै थाङै आंखौसो हमहैनांगौ जाहैबाय आंखौसो हमनानै हाबा होनांगौ जाहैबाय सासेफ्राथ' आयै सासेखौ नुखाथारदोंमोन आङो माबा खिनानै दुगैयालासिनोसो आंखौ हमनानै हाबा होबाय बाल बिराद अयनाय सुवा सुथि मोनथारदोंहाय मा आङो आयौ खिनानै दुगैलायो सोर बेलाय आदै बेफोरखौ दोनथ'दो दे संसारखौथ' जालांखानांसिगोन नालाय ओमफ्रायो दायो मा सानमारखो नोङो आरो जोंहा मोनसे रायलायनांगौ खोथा दंमोन ना अखाखौलाय हाहोमारनो ना हाहोआ जाखोहाय बेखौनोथ' सानगासिनोलै आङो मोनथिबायना गावसिनि आखलफ्रानो लाजायालै मोनथिबायना गावसिनि आखलफ्रानो लाजाया ओरैबायदि जालांबायना बिसिनि आखला बा बुंनोनो नांला आरो माने एखेबारे फुजा होनायफोरखौथ' साइडआव दोनखा जासो लोंसो सुवा सुथि खालामजोब्बाय खायसेफ्राथ' होख्राव होसि बा ओरैबो नायजाला ओरैबो नायजाला बेखौथ' सानदोंहाय आंबो ओरैबायदि सुवा सुथि जाजोब्बायना माबा एखेबारे मेलेमफ्रानो गैला खोमा सोरनाबाथ' मा खालामबावनोथाय हो मा खालामबावनो बे सुबुं माहारिफोरा खायसे बेफोरबायदिनोखा बेखायनो बेफोरबायदि खायसेनि थाखाय गासैखौबोथ' साजा होनो हायाना जोङो ओंखायनो इन्द्र राजानाव आर'जा गाबहरनाय मथे अखाखौनो हाहोनांसिगोन नामाथाय आरो सुबुं माहारिजों लोगोसे बुहुमावथ' गोबां जिब जुनारफोरबो थायोना बिसोरबोथ' भुगिनांगासिनो दुखु खस्थ' आयै गरमाथ' जोंब्लावलायनायसो जानानै दङ नोरोग फुलिनि बायदि ओंखायनो अखाखौनो हाहोनोसै नामाथाय हाहोनायालाय हाहोजायो नाथाय नोङो हारसिं लेंहरनो हाथारगोन ना सासेयाथ' उन्दुगादुगासोबा नों हारसिं लेंहरनो हागोन हा फोलेर बाहोग्राबा नोङो आयौ बेखौबोथ' सानदोंथ' आङो फोलेर बाहोलाबायनानै ओमफ्राय उनाव आंहासो फिसाफोरखौ जेव नायनो थोबालाय आयै उन्दुगादुग्राया उन्दुबाय थाथोंसै आंहा खामानि मावै जाहोनानै सेस जागोनहाय बैलाय सोरथो जाखो आङो गांगुरानि बियो आंनि खामानि मावग्रा गांगुरानि नामानो गांगुरानि बेना आयौ आब' खामानि मावग्रा मोनलायलायदों दाबायदियावनो उफाय गैयाहाय बिनानाव थेने बाज्रेबाथेबाबो मोनबाय हादै माथो खालामनो सानमारखो अखाखौ हाहोमारनोसै नामा हाहोनायालाय हाहोनांसिगौमोनलै बिराद दुखु खस्थ' सहायनानै दंना बुहुमाव सुबुं माहारिफ्रा सानैसो हाहोनानै माबा मोनसे खालामनोसै जाहाथे नोंनिबो मोजां जोंनिबो मोजां जिब जुनारफोरनि थाखायबो मोजां बेफोरबायदि जायो दे बिदिब्लालाय आङो आर'जखौ गाबहैनोसै खोनाबायना दा हरनिफ्रायनो जागायजेननोसै आङो मा जायो नायनि आयौ बाना बे दालांखौसो मोनफैलायबाय आरो बाथारबायहाय आङो बाननि बिसोर माबा औवाबो दालां बानायनानै माबा दै बारनांगौखौनो आसरितसो मोनबाय आं गामिनि मानसिफोरखौ जों गामिनिखौ माबा बे दंफां बोरायखौनो दोनबाय थागोन आरो जायाफ्रा मानि ओमफ्राय बेवहाय बोरै बारनांगौ दे नुबानो बोरैबा गार्लिनगोन बायदि नुखायोहाय मैयाबो जेने बाथेसो थाबायलांदां आयौ बाना माथो गार्लिनगासो मोनबायहाय आङो आयौ टिफिनाव मा सोनानै होदोंबा मा ओंख्रि संनानै होदों आयौ दैयाबो माथो दै जा राव बोहैखादोंहाय खर'सो गिदिंखाबाय माथो दुदुमै नायनानैनो फाग्लि बेफोरबायदिजोंलाय मारै जानांगौ जाखो ओंखाम उखैनानै गोलाव गोथाव जाजोबथारबायहाय खोमा बिसोरो
थाबनो हैनांगौ ना थाबनो हैयाबा जोंहाबो लेटसो जालायलांसै नै आयै जाना बिसोरो ओरैनोबा खामानि मावग्राफ्रा बिराद थाब ओंखाम उखैयो नोंहा बेफोरबायदि खालामबाय थाबाय हाजोनि बेसेना मानि दैसो फैखो बाल दैयानो माथो रावनाव बोहैबोथारदोंहाय ना अखाबो हायाखै नै फाग्लि खोनाबायना नोंनि बयफ्रेन्ड कन्ट्राक्टारखौनो दालांखौनो बानायनो होदो बाल बेवहाय मिथिबायना एबार माबायाव गोदान माबा सेंसन माबासो हरनाय दालां बानायहोदो नोङो बेवहायनो मिथिबायना हगार आं थांगोरनि नुबाय आं माबायदि थाबायबोखो बेबायदिनो थाबायबोदो बाल नोंहाबो मिथिबायना बेफोरबायदि गिबाय थानानै जागोन जाहैबाय आं गियाखैहाय मा थफ्लाया दिनै बांद्रायहाय बोरैबा दैयावसो लुंख्राय जाजानो गिदां औ बिदिनो थाबायबोबाय थाबाल नायनाङा दैथिं नायबाथाय गिनो ओंखारो मिथिबायना आंबो दैथिं नायागारा थब्लं थब्लंसो थाबायबोदों बिबारनि लांगोनायाव नोंखौ नेदोंमोन आं समासो बारग'लांबाय नोंखौ नेयै नेयैनो ओइ मोख्रा हगार हासिबसिबनायखौ नुवाखै रलै बिमा नुवाखै आं मबाइलाव माबा माबि मेसेज हरगासिनो लोगोफोरनो माबा माबि शेयार खालामहरदों आङो सेंग्रा गोरलैखाय मबाइल थुयै थुयै बेफोरबायदि थाबाय था बिसि आरो फिसा आरो बिमाखौ सोरबा जाहोफैगोन सोरबा मावै मावै जाहोफैगोन नोंखौ सोरनोबासो मेसेज हरखो नामाखो बाल बेलाय ना सोरजोंबासो गन्दगल मारैबा हिंलां जानो नागिरखो नामाखो बेलाय माथो मैयानिफ्रायनो मबाइलखौनो थुनायखौनो गारनो रोंलाहाय बियो नायखुबा थानोहाय हा माथो नायगुमालायलायनाय जाखोब्रा रावनोबो मेसेज हराखै आङो बिमा रावनोबो मेसेज हराखै माथो थिगहाय नोंजों माथो थिग आजिखालिना बेफोरबायदिनो गोजाखा रावनोबो मेसेज हराखै होननानै बेफोरबायदि मेसेज हरखुमा लाइन मारियो गासिबो नोंबो बेफोरबायदिनो लिस्टआव थांनो नागिरबाय नामा हा हाजिरा फैनो ओंखाम हैनांगौखौबो थाबो फैयाखै मालायासो लांलायलायबाय हनै हा नोंबो दहैनो हायोमोन ना आंना आखाया दसथासो दं नालाय गासिबो खामानिखौनो मावजोबनांगौ आङो नै बिथिं नाय नों आदै हा मा सानथिं बाथिंनि खिबु देखालाबायनाय जाखोब्रा नोंहालाय नों खिबु देखानायसो नुदों नोङो हे ड्रेसा जिलांजोब्बाय बेफोरबायदिखौ नुवाखै गोदान बायनानै होनांगौखौ जानला मोनला रोनावबाय थानाङा सान्दुं गोसाफ्राव साननिफ्रायनो गाज्रिल' सानबाय थागोन आयु बाना माथो गुवाहाटियाव थाफैनानै जा खस्थ' मोनबायहाय मा आयौ गामियाव थानायानो साबसिन जागौमोन खोमाहाय लाथिख' भारायावनो थाफैनानै लानानै बिराद दिगदारसो मोनबाय माथो खोनाबायना आयौ बालि दैबो मोजां मोना माबो मोजां मोना गरमखौथ' दा बुंथारसैहाय मा गरमखौथ' बुंनानै नाङा मिथिबायना आसरित अयनायसो मोनखाथारबाय आङो आयौ एफा बेफोरबायदि गरम जाबाय बानो हायो बै बानाबारिनि गरमाबो बेफोरबायदि जाया खोमा माइ बारियाव जेरै माइ गायखांनानै दैया दै अखा हादै मोनाबाथाय माइ दुब्लिया जेरै गावब्राजोबो बेफोरबायदिनो गावब्राजोबसिगोन बायदि मोनलायलांबायहाय आङो माखौबा है फाग्लि माखौबा जालायखो नोंहालाय नङाहाय मोदोमफ्रासो बोरैबा गावब्रा मोनजोब्बाय आङो एखेबारे एखे खसु खाथा मोनजोबथारबायहाय आङो बालनि रुवाथि थानो नागिरफैफ्लानायाबो माथो जायानो माथो आयौ माबायदि बुरिहाय बियो आसरितसो बेनोथ'हाय अननो रोंथारखा माथो अनजिमा गैयाहाय नै मा खालामनानै माबा खालामबावनोसो सानबाय आङो माथो दाखालि बिसोर फैसा थाइनैसो होनायाबो माथो गैलानोहाय नैबे खुरैयाव सोरबाफोर थाइनैसो होलांबानो जाथारसिगोनहाय मा आयौ मैदेर होलांगोनसो जों सानैनो आंनाबोथ' आथिं आखाइनो गैखाया ओमफ्राय नोंनाबोथ' महरानो गैखाथारा महर थानायमोनब्लासो मानसिफ्रा जोंनो फैसाखौ ज्राव गारनानै होनांगौमोन नङा होनब्ला मैदेर बेनोथ'हाय मिथिबायना महर थानायमोनब्लालाय पार्लारफ्रावबो खामानि मावहैनो हासिगौमोन मोदोमफोर नाग्राफोर मोनबायबायगौमोन खोमा जोंहा सानैसो रुवाथिखौनो थाथारनानै खामायथारनानै एखेबारे मोखांखौनो सार्जारि खालामजोबथारनोहाय आङो समायना दाथारनो बयबो आंनो खामानि होथारनायनि एखेबारे सार्जारि खालामथारनानै एखेबारे करियानफोर बायदि नुलायलायनाय आराम देलायनानै जि खामानि मावखागोनहाय आङो सयथिबो आयौ फाग्लि मैदेर मानो खामानि मावनांगौ जाखो महर मोजांफ्रा खामानि मावाना मेरला फथायबानो जोबो थाखा होग्रा मेरला ओंखारो महर मोजांफोरनो ओरैजाय बिलाय मोनखायो मिथिबायना औ एमएलए सारा थांनो हानाय नङालै दे आं रायलायगोन देलै दोनथ'दोलै नोंथां बेफोरबायदि खोथाफ्रा फनाव रायलायजायाना आयौ हनै लाथिख'लै बावबायहाय
बिनानै लाखिनांसिगोनहाय फैसाफोरखौ एसे नङाबा उदैसो सुथेनानै थानांगोनहाय जों सानैया नङा होमबा अनजिमा हा नङाथाय माथो आयौ बिबारिफ्राबो ओरैबायदि कम्पिटिसनथारहाय गुवाहाटियाव आयौ आयौ बोरैयाव जों सानैयाथ' खालिफ्रा सादुआव गसंगासिनो थाइसेबो थाखाखौनो होनो हाबाल माथो खालिथार हनै जोंना खुरैयानो दे दोनथ' नोंसोर बेवहायसो औ आबौ जों बेवहायसो दङहाय ओमफ्राय गैया माबा खामानिखौनो मोनाखैहाय रुवाथिखौनो लाखिनो नागिरदों माबा खबरखौनो हरफिनाबाल आसरितसो मोनबाय जोङो नोंसोरलाय मानोथो बेफोरबायदि नांनायलाय मानोथो आथिङाव हमथाबलायनानै बेफोरबायदि खालामहैनांगौ बेफोरबायदिजों जायाना एसे गुरैयैनो माबा खालामनांगौ ना ओमफ्राय नोंसोरनोथ' जों दाखालि फैसाफोर होनानै दोनखादोंमोन ना आरो ट्रेनिं होस्लाबनो हायासै जों नोंसोरखौ ओमफ्राय जानला मोनला थानानै बेफोरबायदि खालामहैबा जागोन आयै जों बोरैबा नुसनहैनायखायसो नोंसोरखौ पुलिस स्टेसनाव बिसोरो थिनहरनानै पुलिसा सेबनायमोनब्ला मा जागौमोन हो गासैबो खोथायानो ओंखारजोबगौमोन माथो जोंखौसो फानाव फोनांगौमोन नोंसोरो माबाहाय आबौ अनजिमाजों आंजोंनाव फैसायानो गैथारला नालाय एखेबारे ओंखाम उखैनायसो बोरैबा जादोंहाय जों सानैया मिथिबायना आरो आबौ माबा ओंखाम उखैबाथाय खर'आनो खामानि होखाथाराहाय मिथिबायना ओंखायनो बोरैबा जानानै बारसिन थांनायखौ नुवाखै जों सानैया एखेबारे मेलेमानो खामानि होखाखैमोन आबौ आबौ जोंनो फैसा होनांगौ बाल एसे नङाबालाय जोंलाय बहा हटेलाव थानायनि फैसा मोनबाय थानो रुमबो भारा मोनाखै जोङो आबौ ओमफ्राय नोंसोरखौ खबर लाहरफिनबाय गावस्रा फनखौनो थिखोथाराखै ना जोंनालाय बिदिनोसै ओरैजाय खारलाय अफिसनि खामानि ओरैजाय थांलाय फैलाय बेफोरबायदियालाय जाबाय थाखायोना दे फैसाखौ होलांगोन आङो ओमफ्राय एसे खामानिया मोजाङैनो मावलै जाहाथे साक्सेस जायो जागोन दे आबौ ओमफ्राय जोंनो फैसाखौ एसे होलांदो आं लांदां लुंदां फैसा होलांनो हाया मोनथिबायना बै आंनि गारि खाथियाव फै नङाबाथाय स्टाफफोरा फट' खेबनानै लाखिगोन जागोन दे होमबा आबौ न'नि खामानिखौबो मावस्रांजोब्बायहाय ओमफ्रायो माथो ओरैजायखौबो साफा खालामखांजोब्बाय माथो खामानि दंबावो माथो गोसोखांबाबो हायाखैहाय सिखौबो सुखांबायमोन आङो बिउटि औ आब' हामाखौथ' नायबाय थाखो नोंहालाय जेबो नङाहाय आब' बिबारावसो दै लुनानै माबा माबि सानफ्लांबाय थादों आङो माथो सानबाय थाखो बिबारावलाय दै लुनानैलाय माथो साननो नङा आब' आं बिबारखौ नायनानैसो बोरैबा सानफ्लांबाय थादोंहाय मा जेरै बिबारा बारग्लाङो आरो बारग्लांनायनि उनाव सिरिलाङो बेफोरनि खोथाखौनो साननानै बोरैबा मोनबाय थादों आङो आब' जोंनि आइजो माहारिफोरनि जिउआबोथ' बारसे बिबारजोंनो एखेना औ बेनोथ' बिनानाव ओमफ्रायो माबा नोंफा फैनो होनदोंमोन ओमफ्राय माथो फनखौनो दिखाखैनो नोङो आंनोसो फन हरदोंमोन नोंफाया आङो फनखौनो माहाय दोनदोंथाय दिनै थालखौनो लानायखौनो जायाखैहाय मा आब' दे बेखौनो खोन्थानो फैदों आङो एसे थाल लाबानो जायो फनफोरखौ बेफोरबायदि दोनजायाना गिलायलाङो फनफोरखौ हरनायाव थिखाबा माबा मोनसे जानानै थादों ना मादों होननानै नंनायालाय नंगौ आब' ओमफ्राय आब' नोंहालाय गवायाव बेरायहैनो होननानै सुथि लादों होननायालाय मानो थाङासै आयै बिनानाव मा होनबावनो लासिं लाजिनानै हाजोआनो खर'आवसो बायनानै गोलैनाय बायदि मोनलायथारदोंहाय आङो हनै फंबायखौ लांनो होननानै आरामनो सुथि लालायलायबाय आङो अफिसनिफ्राय गैया माल हनै फंबाया माबा हनै गावसिनि टिचारनि अमाखौनो जानानै लासिं जाखुमानानै आंखौसो गन्थं हाजोब्बाय सयथिबा आयौ गन्थंआनो जनानै जालामोन आङो थानोनो जायगाखौनो मोनाखै आं बेखौनो माबानानै हनै फंबायखौ रागा जोंनानै आङो फैसाखौनो हरनानै होआखैहाय अमा बिगोमानिखौ मिथिबायना गावसोरखौनो हाजिरा मावनोसो थिनहरबाय आं गामियाव नोंसोर गामियाव आयौ आब' बेफोरबायदिसो जानानै दंथारो होनब्ला औ दे बिनानाव थाथ' आं डिउटि मावहैनि आफा नों मोनफैबाय ओमफ्राय मानोथो फनखौलाय दिखोआबो गोसोखौ बोरैबा खायसिब मोनलाय लाङोना फिसा माबा आफा आङो माबा हनै फनखौनो माहाय दोनदों थालखौनो मोनाखै हनै आब' रुफायासो दानि फैनानै खोन्थानायखायसो एसे थाल मोनबाय आङो फिसा नों मा खालामनो सानमारखो जोंसारनि खोथाखौ नोङो सानदोंना आफा साननायालाय सानदोंमोन आङो मानो होनोब्ला माने आङो जोंसारजों लोगोबो मोनलायदोंमोन होनब्लाबो मोजाङैनो खबरखौनो लायाखै माथो जोंसारा आंखौ माथो खबरखौनो लाफिना आफा आं एसे समाय होनानै नायबावनो नामा उनाव माबा मोनसे समाय होनायनि उनाव जाहाथे बिनि गोसोआ सोलायनानै आंनि फारसे जाफिनगोन नामा आफा बेखौ साननानै आङो नेनानै दङ आफा मा फिसा बेफोरबायदि गासैबो जालांजोबथारबाय नों मानो खोन्थाहराखै फिसा नोङो जेबो नङा आफा जाय गोरोन्थिखौ आं हारसिं मावदों बे गोरोन्थिखौ आं हारसिङैनो भुगिगोन
आफा आं नोंसोरखौ बेफोरबायदि आंनि गेजेराव लाबोनानै नोंसोरखौ आं दुखु खस्थ' होनो साना आफा। बिब्दि नङा बिउटि फिसा नोंनि दुखुखौलाय जोंलाय माब्रै नायनानै थानो हानो। आफा आं साननैसो नायग्रोनानै माबा मोनसे डिसिसन लागोन आफा। आफा नों मेंबो जानो हागौ। थौदो आफा रुम सिङाव जिरायहैनि।